डेभेलपनि खामानिखौ मावगासिनो दंब्ला ओंखायनो हाग्रामा सारा अननानै नैबे निज्लानि सायाव मोनसे गिदिर ब्रिज बानायनानै बे माखासे एरियानि मानसिफोरखौ थांनाय फैनाय सुखु सान्ति होयोब्ला बा सुबिदा होयोब्ला जोबोरैनो गाहाम जागौ होननानै आं दिनै पाब्लिक तरफनि जानानै सारनि फारसे खावलायहरनाय थाबाय। दा अननाय आरो मोजां मोननाय होनानै पाब्लिकनि सायाव जेन मोजां खामानि मावोब्ला पाब्लिकआबो सारखौ माने जेब्लायबो बावनाय नङा आरो। दा जों जेरैहाय सारनि सायाव फोथायनाय लाखिनानै जेरै भटखौ होदोंमोन दासिमबो जेरैहाय मेजरिटि हिसाबै देरहादों। दा सारनि जिथु खामानि मावनाय बेखौ बयबो साबजादों। दा ओंखायनो आरोबाव जोंनिखौबो बे एरियायाव नैबे निज्लानि सायाव निज्ला स्लुइस गेटनि आफांजों निज्लानि सायाव माने मोनसे ब्रिज बानायनानै होयोबा पाब्लिकफोरनि सुबिदानि थाखाय अब्ला जों बिराद पाब्लिकआ गोजोननाय मोनगौ आरो होननानै आं दिनैनि बे माबानि गेजेरजों मिडियानि गेजेरजों पाब्लिकनि जानानै आं बुंहरनो थाबाय आरो खावलायहरनो थाबाय। बे मा डिस्ट्रिक्ट गोग्लैयो? बे डिस्ट्रिक्टआ चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो। दा चिरां डिस्ट्रिक्टनि 14 माबा होनदोंमोनलाय बेखौ 14 चिरां दुवारबा एनसिले सिटआव गोलैयो आरो बे जोंना सान्तिपुर एरिया। सान्तिपुर एरिया। दा बेसे गोबावसै बे दालाङा बिदि थाबाय थानाया? बहुद गोबावसै जों बहुद खस्थ' मोनबोबाय बे दांदरबारियाव बसत खालामनायनि उननिफ्रायनो बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों दै बारसोमनानैबाबो बारै बारै दखान बाजार हाथाय जाहैनांदों। दाथ' नैबे स्लुइस गेटआ जाबाय। स्लुइस गेट जादोंबाबो बेजों लामा गैयामोन अब्लाबो बे स्लुइस गेटनि सायावनो सेरजों दालां होनानै जों पाब्लिकफ्रा जोंनो निजे खस्थ' खालामनानै पाब्लिकआ दिनैसिम माने जोङो माने दालांखौ बानायनानैबाबो बारनांगासिनो दं आरो। दा जोङो पाब्लिकफोरनि माबानिफ्राय गभर्नमेन्ट तरफनिफ्राय जोङो दिनै अनसुंथाइबो मोनाखै ओमफ्राय हेल्प होनाय जिनिसखौ जों मोनाखैब्लाबो पाब्लिकआनो खस्थ' खालामनानै दिनैहाय बे दालांखौ औवानि दालां होयै माने बारनांगासिनो आरो खस्थ' मोनगासिनो। बिटिसिआव थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार सालायलांबाय आरो थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा सरकार सालायलांबाय। बिथांमोननिफ्रायबो जेबो अनसुंथाइफोर मोनाखै नामा? बिथाङाथ' जे हाग्रामा सारा जेरैबायदि माने माखासे एरियायाव लामा सामा नाना रोखोम बानायबाय। बे बानायनाय बायदियै प्रमद साराथ' बिनिफ्राय माबासिमखौनो जोङो मोनसे मोननै बानायनायखौ जों नुबावाखै आरो। दा ओंखायनो आसा खालामो बेबायदि प्रमद बर'नि सायाव माने जेबो मावनायखौ नुयैलाय पाब्लिकआ एसे दुखु मोननानै बिनि भटखौ होनाय जायाखै। दा हाग्रामा सारनि सायाव आवगायनि जिथु माने गभर्नमेन्ट दानानै सालायबोनाय बे समाव बिथांमोनहा लामा सामा माने फिस रड जायगा जायगा जेरावबायदि नांगौ बेखौ बानायलांबाय। बानायलांना पाब्लिकफोरनि सुबिदा होबाय। थिग बे रोखोमनिनो नै निज्लानि सायावबो ब्रिज होनानै जोंखौ आरो सुबिदा होयोब्ला साबसिन आरो मोजांसिन जागोन आरो। बेखौ आद्रा थानायफोरखौ मावफुंना होयोब्ला आं बेखौ आसा थिबाय आरो। धन्यबादसै। मानगोनां जोंहा नैबे सान्तिपुर हालामनि सिङाव थानाय चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुर हालामनि सिङाव थानाय नैबे जोंहा नांदरबारि गामिया हान्था मेलानि थाखाय बिराद गोबांथार उसुबिदा एबा जेंनायाव गोलैनानै दङ। माने बाहाय माने ब्रिज जायाखै। दा बे हिसाबै सिगांनि सालायलांनाय 15 बोसोर बे BPF सरकारावबो बियो आबुङै जायाखै आरो थांनाय 5 बोसोराव UPPL आमोलनियावबो बियो आबुङै जायाखै। आरो दा गोदानै फैफिननाय नैबे जोंहा BPF सरकार जे बिथांमोना नैबे जोंनि बे दालांखौ जे माबा मोनसे खालामनायनि गेजेरजों बे ब्रिजखौ बानायनानै होयो। दा गोबांथार उसुबिदा जायो बे लामाजों थांलाय फैलाया। जोङो बेखौ बोसोरावनो खनथाम बानायनांगौ जायो बे औवानि दालांखौ। गोबांथार रां खरसा जायो औवा बायनाय, लेबार खरसा, गुना बायनाय, गोबांथार उसुबिदा जेंनायाव गोलैनांगौ जायो। बेजोंनो बे लामाजोंनो फरायसाफोरनि थांलाय फैलाय खालामनाय, जे आइजोफोरनि थांलाय फैलाय खालामनाय गोबांथार उसुबिदा जायो। दा बे हिसाबै जा मानब गेदेर BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जे अननानै माबा मोनसे खालामना होयो आरो लोगोसे जोंनि 31 नं सिडली समस्तिनि जे MLA पानिराम सार, लोगोसे बे जोंनिनो MCLA मानब गेदेर EM बिथांमोना जे अननानै माबा मोनसे खालामनानै होयो जों बेखौ आसा खालामदों।
मानाव गेदेर नोंथांमोन जाहाथे नैबे लामाखौ अननानै खालामनानै होयो नोंथांमोननिफ्राय आसा खालामनाय थाबाय। दालांखौ मावगासिनो दङ नै दालाङाबो गोलावथार।